This is the first time I'm walking away from you, but this is the third time. ये देखो, ये है बर्थडे बॉय मिस्टर लकेश्वर बर' बिथाङा आंनि बियादै जायो माने आदानि फिसाला ओमफ्राय लोक्षि फुजा खालिनो बिथांनि जन्म दिनै नोंनिया खै बोसोर जाखो बोसोर 20 बोसोर जाबाय ना स' बेनो बर्थडे बॉय हि इज अ बर्थडे बॉय ओइ हेलौ नोंसोर मा बानायदों ओइ ब्रा এটা কি বনাইছা কি হ'ব এইটো কি হ'ব এইটো এটা খিচাৰি হ'ব খিচাৰি ভালকে বনাবি দে টেস্টি হ'ব লাগিব This is the first time I'm walking away from you. This is the third time you broke something new from you, and don't cry. I keep telling myself this is all in my head. Kesari Kesari जाबाय नोंथां जाबाय गनो लागि आरो नै गनो यौलां थाना तो गाइस नैबे बर्थडे बॉय बिनि नैबे बिगुमै जायो गोरनायाव लासै केसारि जाबायनो दा जोंनिया बर्थडेआ जोब्बाय आरोना जोबनायनि खेबसे खुलुमस्रादो जोब्बाय लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय स' गाइस नैबे बिगुमै गोदोर आरो नैबे फिसाला बर्थडे बयनि जोङो गासैबो न'खरनि दिनै जमा जानानै लकेशननि बर्थडेखौ फालिबाय एसे रंजाबाय आरो बोर होबाय दिनै बर्थडे भिडिअखौ बेखिनियाव लाखिथ'नाय जाबाय हेपि बार्थडे आरोबाव Hey, gini.